लोगोफोर जोंना नैबे आदाया माने आंखौ लोगो हमफैदों आरो ना क'क्राझारनिफ्राय आदाया आंखौ लोगो हमफैदों आरो ना माने आंखौ बारहोनो बा मोगथाङाव रिल नायनो होननानै आदाया आंखौ पाटगावआव स्कुलावहाय लोगो हमफैबाय आरो ना माबाखौ भिडिअखौ बिराद नायो माने आंनि भिडिअखौ नायबाय थायो ना माने नायबाय थायो मोजां ओमफ्राय फंबाया एसे थाबैनो जौगालांनो हाथों माने आङो भिडिअ लाबोनो हाथों आदानि इउटुबावहाय माखासे बारनानै देखायनो हादों आरो ना माने आरो आंनि भिडिअखौ गोबां नायबाय थायो नालाय बेनिखायनो पाटगाव स्कुलाव लोगो हमफैबाय आरो ना माने आंथ' स्कुटिंआवसो फैदोंमोन नालाय स्कुटिजों फैदों आरो ना नै स्कुटिजोंहाय ओमफ्राय जोंना नैबे ब्र दङ ना ब्र'आ फैफाबाय गामि खाथिनखा नामा गामि खाथिनखा जोङो नैबे स्कुटिजों थांसिगोन जोङो नैबे स्कुलावनो लोगो हमफैदोंमोन आरो ना पाटगाव स्कुलावनो माने आं स्कुलाव लिगआव फैदोंमोन थांसिगोन नों सोरमांगायाव लांनो होनलाय अबाहाय सोरमांगायाव बैयाव खाथियावनो साथाम जाजागोन ओमफ्राय आदा थ' साथाम जासिगोन ना थर गारियानो बावनोबो फैफेराखै आदाया बैयाव बबावनो आं उन्दैनिफ्राय बारनानै बावनो रोंबोदों आरो बे दालाङाव बालाबारि दंजोबो सेरमांगा बावबो लाजोबो आरो जों गोबांनो सेरमांगा बिल्डिं फैनाय बावला नैबेयावनो बारनो नागिरदों आरो ना बारनानै देखायनो माने रङाबो बारा मोजां फुनासै माबाखौहाय दालांखौ बारलाबायसै गोबावबो जाबायमोन बारैया नैबे एसे हाखांनाय स्टेपबाबो बारसै बारा एक्सपेरिमेन्ट खालामला बिराद समायगोन बायदि मोनदां ओरै गारि फैला ना बिजों गारि फैला फैमोनलाय होनबालाय बावनो लानोसै ना मारै नैबे जोंना आदा ब्र'नो माखासे बारनानै देखायसै आरो ना आदानि इउटुबावहाय सिबा ब्लग इउटुबाव ना सापर्ट खालामहरबानो जाबाय माने आदाना दासो इउटुबा गोदान आरो ना बयबो साबसक्राइब खालामहरबानो जाबाय थाबैनो 1K खालामहरबानो जाबाय लोगोफोर गावसुरबानो जाबाय बिराद क'क्राझारनिफ्राय फैयै खस्थ'यैनो आरो आंखौ पाटगाव स्कुलाव लोगो हमफैबाय आरो ना ओमफ्राय दा बारनो थिनबाय आंखौहाय जोंनिफ्राय खस्थ' खालामा रावबो ओरैनो देरनानै रोङालै बारसिजोबसिगोन आरो मान्दाबनि गारिफ्राबो बिराद नुजोबा बारसिगोन नै दा उनिजा लागाव फैबाय दिनै फाइनालि जोङो दा बाव माखासे लाबाय आरो ना मोननै मोनथाम मोनसे बारबो जागौमोनदां ओमफ्राय बै एसे बिल्डिंआव लाखिदोंमोन एसे गारिफ्रानो गोदोङो ना आरो मोजां नुनाय नङा बावनो लाबाय थाबाबो सेरमांगायावसो लाखिना बाव माखासे लाखांबाय दिनाबो दिनै बिराद अखा दोमैलै गामाखालि सान्दुं दुंनायबा बिराद मोजां जायो मानसि दं नामा ब्रा सेरमांगा दालाङावल' माबायावलाय बैयाव मोजां बिसिनि मोजां दं जायगाया सिनोलाय
समायनाथ' समायना नुयोलै बावला माबा मोननैसो बारा नांबाव बे गोजौआव लानायालाय बैयाव बांसिन लायो जोङो बै एरियायाव बैयाव बे सान्दुंखौ साथारावसो लायो जोङो बिदियाव बांद्राय नांबाय थाला बावनो एसे एनै बारदो नैबावहाय ना मोखौबा माबायदि दिहुनब्रा बावलाय बरिया नुगोन बावहाय बेगजां होख्लायबा र' बेगजां होख्लायबा नों एथ' गोजौनिफ्राय फैनानै मारै जागोन एथ' स्पिड फैगोनथ' स्पिड फैथारगोन हो स्पिड फैथारगोन एथ' गाहाय स्पिड फैथारगोन ना रिक्स जायो मोनदांनाया नङादां ओहो हाग्ला नों एक थाला खमैबो बिल्डिंनिफ्राय गोजौ औ गोजौखा बेयो माने बुस्थुआ खेबखोनांगोनसो हबाव आयौ बाव जाद्राय नङालै बिदि स्लिमाव मोजां इदियाव जेबो नङा दे खेबखोदोंना नों थादो हो नङा नै थाबायलै नै बरिया नुगोन मानसि मोनदां मा सिस्टेम बा औ अ सामथायाबो ओरैबायदि सामथायब्रा बै सेरमांखौ लायोमोन जों बांसिन बै बिल्डिंआव ए बरिया खालामबाव जायगायाथ' बरिया खालि बाव लानो सानदोंमोन आं ओमफ्राय नै बे दंफाङाव गानांगोन बेनिफ्राय दिनै बाला सालि गोरानिफ्राय गोराथ' गोरा बिदि जागोन ना सेरलागोन बावहाय जाबाय ना ब्र' र' एसे एनै बारबाय आरो ना खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो माने दिनै आदाया आंखौ सेबा आदाया लोगो हमफैबाय आरो ना बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय नोंथांमोना बयबो बिथांनि इउटुबखौ बयबो साबस्क्राइब खालामहरदो आरो ना थाबैनो 1K 2K खालामहरदो गाबोन समफोरनि गेजेरावनो आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन लोगोफोर नोंथांमोना बयबो सापर्ट खालामहरबानो जाबाय आरो ना माने दिनैसो रियल लाइफआव लोगो हमफैदों नालाय क'क्राझारनिफ्राय बयबो गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ना बयबो साबस्क्राइब खालामहरदो होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै फंबाय साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आदानि इउटुबखौ नायदो आरो ना आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय लोगोफोर बयबो मेम्बार्सफ्रा साबस्क्राइब खालामनानै हरबानो जाबाय बयबो औ सुखुटिया बावसो गोजोन्थों औ थांसै ना ब्र'